सोद्रोम समाजनि हारिमुखौ लाखिनांगौआ फरायसाफोरनि आखायावनो। दा जोङो फरायसाफोरखौ जोङो गोहो गोरा जों खालामनांगोन। फरायसा समाव बिसोरनि गोसोआ गोरलै, दा बेनिखायनो जायखिजाया थासारियाव बिसोरो इरेल जानो नागिरो बा लामा आन्दायनो नागिरो। दा बिथांमोनहा जाहाथे गावनि थासारियाव थानानै, गावनि जायगायाव थानानै गावखौ गोहो गोरा खालामनानै थांखिसिम सहैनो हायो, जाफुंसार जाहैनो हायो। सोरबा प्रफेसार जानाय, डक्टर जानाय बा बिजनेस मावनाय, आबाद मावनाय, बेसिम जाहाथे सहैनो हायो। बेनिखायनो फरायसाफोरखौ जोथोन लानांगौआबो जोंनि बिबान। दिनै जिकेबि एकाडेमि दतमायाव जाय फरायसाफ्रा मेट्रिक पास जादों, बिथांमोनखौ आरोबाव थुलुंगा होनो थाखाय जि मोनसे हाबाफारि लादों, बेयो जोबोरै मोजां। बेबादि थासारिखौ जोङो सोरजिनांगौ आरो बेबादि थासारियाव थानानै फरायसाफ्रा गावखौनो गोहो गोरा खालामो। आङो फरायसाफोरनिसिम मेसेजखौ हरगोन जे जोंनि गोसोआ जेब्ला लोरबां जागोन, अब्ला जोङो बेंगुरा जागोन। आथिं गैयाब्ला मानसिया पेरालाइस जाया, आखाइ गैयाब्ला मानसिया पेरालाइस जाया, मेगन गैयाब्ला मानसिया पेरालाइस जाया। नाथाय गोसो थानानै गोसोआ जुदि लोरबांब्ला अब्लासो पेरालाइस जागोन। दा बेनिखायनो गोसोखौ अर्गेनाइज खालामनांगौ, गोसोखौ गोख्रों खालामनांगौ। बेनि थाखाय फरायसाफ्राबो बेबायदि हाबाफारियाव बाहागो लानांगौ, गेदेरफोरनि बाथ्राखौ खोनासंनांगौ, फोरोंगिरिफोरनि, बिमा बिफानि मोजां मोजां बाथ्राखौ खोनासंनांगौ। फंसे रावानो मानसिखौ देरहासार खालामनो हायो, फंसे रावानो मानसिखौ बिराद गोहो गोरा खालामनो हायो। नैबे समाव आङो बुंबावगोन, जोंनि समाजाव माब्लाबा माब्लाबा गाज्रि रोखोमनि बारहावा बारो। बे बारहावाखौ आं ओरैबायदि बुंगोन, खायफा हान्जाया सोरबा मोजां हान्जाखौ गाज्रि लामाथिं लांनो थुनलायो, गोसो बायहोनो नाजायो। लेखा फरायनानै साख्रि मोना, थाखा खामायनो हाया, मोजां मानसि जानो हाया, बेबायदि रोखोमनि गाज्रि मोनसे मेसेज होनानै गोसोखौ बायहोनो नाजायो। दा बेनिखायनो आङो बुंगोन फरायसाफोरखौ, जोंनि जिउआ जिहेथु आगोमा, बेनिखायनो जोङो जोंनि जिउखौ जोथोन लानानै इसोरा जायखौ जोंनो होदों, आथिं, आखाइ, खुगा, गन्थं, बेखौ जोङो गोहो गोरा खालामनानै जोङो आवगाय लानांगोन। सोरबा जोंखौ जुदि गाज्रि बुङोब्ला बेयाव गोसो बायनांगौ, बेखौ आं मिथिगौ, नाथाय बेखौ आङो जोथोन लानांगौ। दा बेनिखायनो नैबे समा ओरैबायदि मोनसे सम, जाय समाव मोनसे आर्टिफिसियेल गाब, नंखाय गाब बे सम सम जोंनि गेजेराव फैयो। दा आङो बेखौ जोङो बुंनांगोन जे जों बयबो सांग्रां जानांगौ, जे फरायसाफ्रा साफ्रोमबो थिंक पजिटिभ, नंगौ नंगुबैखौ साननांगौ, गावनि सायाव फोथायनाय थानांगौ, साखोन सिखोन थानांगौ, गेदेरफोरनि जिउ खौरांखौ फरायनांगौ। बेबायदि हुदाखौ दानानै लायोब्ला साफ्रोमबो फरायसाफ्रा देरहासार जागोन, बेखौ आंहा मिजिंथिनाय दङ। रांखान्थि बिथिङाव मा बुङो? सोलोंथाइ लानायाव गोबाङानो रांखान्थि आंखालनि सायाव गावनि गोसोखौ बायनो नागिरो, बेफोरबायदि फरायसाफोरखौ मा बुंनो? नंगौ, जोंनि गेजेराव रांखान्थि जेंनायाबो फैयो मालाबा मालाबा। नाथाय बेखौ आं खावलायगोन, थाखा फैसा गैया होननानै कलेजाव एडमिसन लाया, बे जानो मोना। कलेजाव एडमिसन लायाब्ला नोङो बोरैथो बिए पास जानो, बोरैथो नों साख्रि मावहैनो हानो? बेनिखायनो आङो बुंगोन जे थाखा फैसानि जेंनाखौ बांद्राय गिदिर साननाङा। मानो होननानै बुङोब्ला कलेजाव एडमिसन लानो बारा थाखा फैसानि गोनांथिबो गैया आरो बेबायदि मोजां खामानियाव मदद होग्रा मानसि जोंनि समाजाव गोबां दङ। एडमिसन लानानै होग्रा, फरायनायाव थुलुंगा होग्रा गोबां दङ। दा जोङो जुदि माबा मोनसे जेंना जादों होननानै बेनि थाखाय जोङो गाबबाय थायोब्ला, दुखु मोनबाय थायोब्ला जानाय नङा। नाथाय जेंनाखौ जोङो बोरै सुस्रांगोन, बैखौसो जोङो फकास खालामनांगौ। दा आङो बेखायनो बुंबाय जे थाखा फैसा जेंनाखौ जोङो जेंना होनानै थानाङा, जोंनि जिउखौ जोङो बरबाद खालामनाङा, नस्थ' खालामनाङा। दिनै गोबां मानसिनि बिदिन्थि दङ, जोंनि बे हादोरावनो दङ। सिथल देबिनि खोथाखौ आं बुंगोन, बिथाङा थोंनै थाइनै आखाइबो गैया, थोंनै आथिंजोंनो बिथाङा इसोर सिबिदों, थोंनै आथिंजोंनो बिथाङा लेखा फरायदों आरो थोंनै आथिंजोंनो बिथाङा बोरला गावनानै सनानि मेडेल मोननो हादों। बेनिखायनो आङो बुंगोन फरायसाफोरखौ बैबादि साक्सेस स्ट'रिखौ फरायनांगौ, सोलोंनांगौ। सितल देबियाबो जानो लोंनो थाखा फैसा गैयामोन, माइरं दैरं गैयामोन, नाथाय बिथाङा जाबनानै थायाखै, दुखु मोननानै थायाखै। गोनां जानाय समाव बिथाङा मानसि गेदेरफोरनियाव थांदों, हाथाय फोलावहैदों, रिलेटिभ्सफोरनियाव, खुरमा बाहागिफोरनाव थाखा फैसानि मदद बिहैदों एडमिसन लानानै, जाहाथे बियो फरायनो हायो। बेनिखायनो थाखा फैसानि जेंनाखौ जोङो जेंना होननानै थायोब्ला जानाय नङा।